हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामा लाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, गोदान बोसोर 2023 मायथाइनि बयनिसिमबो आंनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गांसे जलंगानि थैसाम खानाय फाफ्लि। लोगोफोर, बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिनय, इन्दिरा, बिस्थिराम, कृष्ण। बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। अनजिमा फिल्म प्रडाक्शन नि बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्शन, केमेरा, एडिटिंआनो जादों मोगथां बसुमतारी। नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि मोगथां बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि नैबे चेनेलाव जोबोद लेटै भिडिअफोरा आपल'ड जागासिनो लोगोफोर। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअफोरखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, जेन आं नोंथांमोननि गेजेराव थाब भिडिअखौ लानानै फैनो हानाय बायदि। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजाबावगोन। 2023 मायथाइनि बयनिसिमबो आंनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोननियाव माबाफोर गाज्रि गोरोन्थि खामानि मावफ्लांबा निमाहा बिनाय थाबाय।